যারা এখানে এসেছেন তাদেরকে হাজার হাজার তিনি साम'नुwo 131 फेमिलिनि 297 भटार्स बनकारिबो तेव गोबां सफायखे जों जत एड खायमालिया तो फानो चिनि लिडार रंनि बिसिं दङ चिनि आनन्द त्रिपुरा चिबो चिनि अञ्चल सम्पादक सिपिएम नि तेबो 15 बছর ब्लक एडभाइजरी कमिटि नि चेयारमैन बो दंखा बनकारिबो दङ चिनि जनराम रियां बीजेपी नि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि बनकारिबो चिनरो जारा तेबो लिडार्स फाइ सफाय जायाखै बुथ लेभेल नि बनि शक्ति केन्द्र नि गोबां बीजेपी नि लिडार्स चिनि तिप्रा मथाव जयन खेपेखे इंगे चिनि बरम गोनां अरो चिनि मोहनलाल चाकमा सं दङ चिनि मायावती चाकमा सं दङ बरक जत फानैयाखै दिनै हंस कुमारनि याकुंगासखने राखा जे बर आगामी 12 तारिखनि भोट ते 17 तारिखनि रिजाल्टनि दिनाव जों अजागाव बिजय उत्सव खालायसिनाय न बरकआबो दिनै कग्रिमा बागै बरन बेलेखे हामबाय ते चिनि सार सं जेबाबे अरो दिनै जयन खेपेखे बरक फाइमानि परतेबो निश्चित उनका एकदम 100% जों अजागाव तिप्रा मथानि हंस कुमार त्रिपुरा कायसा एमडीसी चिनि बुबाग्रानो जों गिफ्ट हिसाबै जों अमनि नरिसिनाय चिनि जनराम रियां बोतिनि आंसो लीडर का हम बोतिनि चिनि मथाव फाइमानि बागै चिनि मथा तेबो सामनो राखुं सुकाता जों आगि गोबांमा चिनि लेक्चाराव जों सावै थांमानि जों 24 থেকে 25 टा सीट फाइनायनि साजा थांमानि किन्तु ताबुकनि जे एटमस्फियार जे परिस्थितिनि थाखाय जों 28 जेंना दिगे थाङै दङ जों माने सारा त्रिपुरा नरथ मीडिया नरक बनुगै दं मानो नुगुमानो एसबी स्पेशल ब्रांच হইতে आईबी থেকে যত নমনে রিপোর্ট যে 28 টানি বিসিং 28 টা উই থানো मानो হয়তো এক দুইটা বুলুং মানে কিন্তু 28 টাनो চিনি বাগै एकदम गाहाम जों फुल स्वीप रेनाय दिगे जों थाङै दं दा